खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अल आव होनानै लादो आरो भिडिअखौ लाइक मोनसे होदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। अब्ला दिनैनि सेथि आपडेट होनो आखायाव लादों नोंथांमोननो लागै। गसाइगाव पुलिसआ सानै केएलअनि केडार्सफोरखौ हमनो हादों। मिथिनाय बादिब्ला हमजानाय सानै केडारआ साबखाता पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय 2 नं काकसागुरि गामिनि रबिन्द्र बर्मन आरो प्रसन्जित बर्मन होनना मिथिनाय मोननाय जादों। सानै केएलअनि केडार्सफोरखौ मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय सानै केएलअजों लोगोसे थरसे आखाइजों बानायनाय बमाबो मोन्दों होनना मिथिनाय जादों। मैया 27 जानुवारि बिटिआर एकर्डनि सान फालिनायजों लोगोसेनो गोलाव सम बर' हारिनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय 200 नखरफोरनो 5 लाखनि चेक बिलाइ रानदों। बिटिआर एकर्डनि उनाव दिनैसिम गासै 500 नखरफोरनो 5 लाख रां अनसुंथाइखौ होबाय होननानै बुंदों बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया। आद्रा थाबावनाय नखरफोरनो फेस हिसाबै गासैनोबो होलांगोन होनना फोरमायदों डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया। बर' बिजोंनि गुदि फरायसालिनि बिजाबाव गोरोन्थि फैनायखौ लानानै ससियेल मिडिया इउटुब फेसबुकआव गोबां भाइरेल जादों। बिनि सायाव बर' साहित्य सभानि दैदेनगिरिफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होनायखौ नुनो मोन्दों। जाय बिजाबाव माखासे सोदोबफोरा गोरोन्थियै फैदोंमोन बे बिजाबखौ थांनाय 2021 मायथाइयावनो रेजेक्ट खालामनाय जाखादोंमोन आरो बे गोरोन्थि बिजाबखौ बाहायनो नाङा होननानै आसाम सरकारा बिथोन होखादोंमोन। बेबादिनो बे गोरोन्थि बिजाबखौ बाहायनायबो जायाखैमोन होननानै खेंफोरथि होदों बर' साहित्य सभानि दैदेनगिरि नीलकान्त गयारी बिथाङा। नाथाय फोरोंगिरि बिमल मोसाहारिया बबे डास्टबिननिफ्राय बोखांना लाबोनानै गथ'फोरखौ फोरोंदों होननानै सोंथि सोंदों। मख'नो गोनांदि बिमल मोसाहारिया बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनि लेङाइ आफादगिरि। बिथाङा जुदि गोरोन्थियै बुंफ्लांदोंब्ला 10 साननि गेजेरावनो निमाहा बिनांगौ होनना खावलायदों बर' साहित्य सभानि दैदेनगिरि नीलकान्त गयारीया। फेब्रुवारि दाननि 14, 15 आरो 16 खालाराव बर'नि मुंदांखा सोरां मन्जु थियेटारनि 50थि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंफुंनो साखाफारा जादों होनना फोरमायदों सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिया। मख'नो गोनांदि चन्द्रकान्त मोसाहारिया 1974 मायथाइयाव सोरां मन्जु थियेटारखौ दाजेननाय जादोंमोन। बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि थांखिजों गोबां चेलेन्जेसफोरनि गेजेरजों गोलाव 50 बोसोर फोथांनानै लाबोदों बिथां चन्द्रकान्त मोसाहारिया। गोबां रायजो राजाफोरा अनसायबोदोंमोन सोरां मन्जु थियेटारखौ। बर' हारिनि अनगायैबो गुबुन हारिनि गेजेरावबो दिन्थिबोनो हादोंमोन सोरां मन्जु थियेटारखौ। नाथाय थांनाय 10 बोसोरनिफ्राय रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो नायनाया खम जालांबाय होनना फोरमायदों बिथाङा। मबाइलआ गासैबो सुबुंनि आखायाव फैनायनिफ्राय रायजो राजाया एसेबां गोसो गुदुङै नायलिया होननानै फोरमायदों बिथाङा। मख'नो गोनांदि बे 50 बोसोरारि सनाथि मायथाइखौ मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय 15 लाखनि बाजेट खालामदों होनना फोरमायदों बिथाङा। लोगोसेनो गोबां रायजो राजाखौ इनभाइट खालामदों। 15 खालाराव बिपिएफ हान्जानि हाग्रामा महिलारिजों लोगोसे गासैबो एमसिएलए एमएलएफोरखौ हांख्रायदों होनना फोरमायदों आरो 16 फेब्रुवारियाव बिटिआरनि सिइएम प्रमद बर'जों लोगोसे गासैबो एमएलए एमसिएलए बिथांमोनखौ हांख्रायदों। बिथांमोननि अनगायैबो बर' फिल्म इन्डास्ट्रिनि गासैखौबो हांख्रायदों आरो बिकेडब्लिउएसिनि चिफ मिहिनीश्वर बिथांजों लोगोसे आबसु बिएसएसनि गोबां बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ हांख्रायदों। खौरांगिरिनि गेजेरजों हांख्रायनाय गासैखौबो फैनो खावलायदों बिथाङा। जाहाथे हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव सोरां मन्जु थियेटारखौबो अरायबो फोथांना लाखिलांबाय थानो हानाय बायदि। मैया 27 जानुवारि बिटिआर एकर्ड डे सेलिब्रेसन खालामनायजों लोगोसे एबसुआ गोजोननि हानजा सुरदों। नाथाय एक्स एनडिबिआ रन्जन दैमारिनि थाखाय जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय रैली खालामनायखौ नुनो मोन्दों। फारसेथिं एबसुआ गोजोन मोननायनि खुसि, फारसेथिं एक्स एनडिबिआ गोरबोआव दुखु दाहानि मोनसे थफ्लाखौ लानानै रैली खालामदों। बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंखो नोंथांमोना जोबजासिम नायजोबोब्ला नोंथांमोननियावबो माबा नङा माबा मोनसे सिन्ताया फैगोन होनना आं मिजिं खालामो। बिनि सोमावसारनाय अर्थात बर' हारिया जाथि बायदियै थांना थानो नागिरनायनि जि मोनसे दावहानि जारिमिन सोरजिदोंमोन, बे जारिमिनाव रोजा रोजा बर' रायजो राजाफोरा सुथुरजों बुख्रुबजानाय, सुख्रुबजानाय गासै दुखु दाहाया दिनै दैयावनो थांनायनि दिनैनि दिना
दिनैनि दिन दा बेखौ दिनै जों बारग' एनडिएफबिआ सम बारनायजों लोगोसे बुंनो बाध्य जादों। हाजार हाजार बर' आइजोफोरा खाफालनि गोजा सिन्दुर खोमोरनांदों। बे खाफालनि गोजा सिन्दुर खोमोरनांनाया गासैबो ओरैनो दैयाव थांजोबनायनि दिन दिनैनि दिनखौ दिनै बारग' एनडिएफबिआ बुंनो बाध्य जादों। आरो जों ओरैनो बुङाखै, जोंनि बे सम बारलांनायाव जेसेबांखिनि जों नुदों, जोंनि हास्थायनाय आरो लुबैनाय, जोंनि जि मोनसे गोथार सिमां दङमोन, बे सिमाङा गासैबो थेर बेथेर जानायखौ जों नुनानैनो दिनैनि थारिखखौ दिनै जों बुंनो गोनां बाध्य जादों। दिनैनि साना बर' जाथिनि थाखाय, अर्थात बे बिटिसि हालामनि थाखाय आनलाकि मोनसे दिन होननानै दिनै बारग' एनडिएफबिआ बुंनो गोनां बाध्य जादों। आरो दिनै बे आनलाकि दिनखौनो, आरो दिनैनि बे दिनआव बर'नि गोथार बिर जोहोलावजो मुंख्लंफोरनि थांखिया थेर बेथेर जानाय दिनखौनो दिनै गोबां दैदेनगिरिफोरा सान्तिनि दिन होननानै दिनै बुंनो नागिरदों। आरो बै दैदेनगिरिफोरखौ दिनै जोङो बुंनो हास्थायदों, जाय बेक्तिफोरा दिनै नंखायखौ मिसा बाथ्राखौ दिनै बुंथाब सैथो होननानै देखायनो नागिरदों। जाय दैदेनगिरिफ्रा दिनै सान्ति फैबाय होननानै एनडिएफबिनि 34 बोसोर गिख्रंथाव मोनसे हाथियारनि संग्रामखौ दिनै असान्तिनि संग्राम होननानै दिनै एस्टाब्लिश खालामनो नागिरदों। बैबायदि दैदेनगिरिखौ दिनै जों बुंनो हास्थायदों। जोंनि गेजेराव दिनै सान्तिया फैयाखै। प्रमद बर' बिटिसिनि चिफ बिथाङा बुंगासिनो दङ, मोनफ्रोम बाइटनि सिगाङाव बिथाङा बुङो जे जोंनि गेजेराव सान्तिया फैबाय। नोंथाङा जि सान्तिनि बाथ्रा बुंबाय थादों, जों बुजि मोनदों बारग' एनडिएफबिआ जातिखौ फोथांना लाखिनो थाखाय जि मोनसे हाथियारनि संग्रामखौ एनडिएफबिआ बाध्य जानानै खालामनो गोनां जादोंमोन। बै समनि बर' जोहोलावफोरा गोसो गैयाब्लाबो आखायाव हाथियार हमनानै जातिखौ फोथांनो बाध्यनि थाखाय ओंखारनो गोनां जादोंमोन, सेक्रिफाइस खालामनो गोनां जादोंमोन। बै समखौ दिनै नोंथाङा असान्तिनि संग्राम होननानै दिनै एस्टाब्लिश खालामनो नागिरदों। प्रमद बर' दिनै जों नोंथांखौ बुंनो नागिरदों, नोंथाङा जे मोनफ्रोम बाइटनि सिगाङाव सान्ति फैबाय होनना बुंनो नागिरदों। सान्तिखौ दिनै रावबो मोनाखै प्रेक्टिकेल राव। सान्तिखौ मोनदोंबा दिनै नों बेक्तिया मोनदों, जायनि सिगाङाव दिनै एस्कर्ट खारदों, जायनि उनाव दिनै एस्कर्ट खारदों, जायहा दिनै हाजार हाजार कोटिनि दिनै बिगोमा जादों, जाय बेक्तिया दिनै हाजार हाजार दिनै धन सम्पति खामायनो हादों, बैबायदि बेक्तियाव नोंथांमोना दिनै सान्तिखौ मोनदों। बेवहाय हारसिं मोननाय सान्तिखौ लानानै जोंनि समग्र हारिनि गेजेराव, जोंनि ओनसोलाव सान्तिया फैबाय होननानै बुंनायनिफ्राय दिनै प्रमद बर' नोंथाङा गोजानाव थानांगौ। बे 2020 मायथाइनि 27 जानुवारि अर्थात दिनैनि तारिखाव जि सुक्ति जादों, बे सुक्तिनि गेजेरजों दिनै फेरलेबसेबो सान्ति जोंनि गेजेराव फैयाखै। प्रमद बर' दिनै 17 बोसोरनि सिगां जोंनि गेजेराव बेबायदि नुफेरि माखासे जाथायफोरा दिनै जादों। साहा खोन्दोआव थानाय जोंनि थागिबि फिसाफोरखौ दिनै आलाय आथानि दिनै न' बां सिफायनानै होखारदों। सान्तिया फैदोंना फैयाखै दिनै बै बेक्तिफोरनियाव सोंनानै नायथां, अब्ला दिनै नोंथाङा बुजि मोनगोन। दिनै जेलाव जायफ्रा दङमोन गोरोबथानि सिगां, बिथांमोना जेलावनो थाबाय थानो गोनां जादों। सान्तिया फैदोंना फैयाखै दिनै बै बेक्तिफोरनियाव सोंनानै नाय। दिनै बै बिमा बिफानियाव सोंनानै नाय, जाय बिमा बिफाया दिनै हारिनि थाखाय गावनि गथ'खौ अराय समनि थाखाय नागारबाय, बिथांमोननि गथ'फोरा मुंख्लं जाबाय। बै बिमा बिफाफोरखौ दिनै सोंनानै नाय, सान्तिया दिनै फैयाखै। हाजार हाजार बर' रायजो राजाफोरखौ दिनै सोंनानै नाय, सान्तिया दिनै फैयाखै। मानो होननानै बुङोबा जोंनि थांखिया दिनैसिमबो जायाखै। बर' रायजोआ जि आलादा रायजोनि मोनसे जि सिमां नुदोंमोन, बे सिमाङा दिनै थेर बेथेर जानानै दङ। आरो बे सिमां बायफ्लेनायनि थाखाय बांसिनै दिनै बर' रायजो राजाफोरा असान्ति जानानै दङ। दिनै प्रमद बर' नोङो मा बिथिंजों दिनै सान्तिया फैबाय होननानै बुंनो हादों? मा बिथिंजों दिनै नोङो सान्तिया फैबाय होननानै बुंगासिनो दङ? नोङो बुंनो नागिरदों एनडिएफबिनि जे मोनसे जातिखौ फोथांना लाखिनायनि जि मोनसे दावहा, बियो मोनसे असान्तिनि दावहामोन होननानै नों बुंनो नागिरदों। बिएलटिनि जि मोनसे हाथियारनि संग्राम खालामनाय, जातिखौ फोथांनो नागिरनाय, उपाय गैयैयाव हाथियारनि संग्राम खालामनो गोनां जानाय दावहारुफोरखौ नोङो असनमान खालामदों। जोंनि नांनाया असान्तिनि नांनायमोन होननानै नोङो डिक्लेयार होनो नागिरदों। नाथाय नोंहा खर' गैया, नों बुजियाखै। भारत सरकारा जोंनि नांनायखौ रिकगनाइज होदों, जायनि थाखाय जोङो फर्मेल सिजफायार खालामनानै डेजिगनेटेड केम्पआव दोनदों। जोंनि समयसाखौ समाधान खालामनो इन्टारलिकिउटर भारत सरकारा जोंनो थिसनदोंमोन। दिनै भारत सरकारा गनायदों। गोबां बिउर'क्रेट्सफोरा दिनै बुंनो गोनां बाध्य जादों। बर' हारिया बेबायदि मोनसे पर्जायाव मोनहैबायमोन, जाय समाव दिनै हाथियार हमामोनब्ला, नोंथांमोना नाङामोनब्ला, जुजियामोनब्ला दिनै बेबायदि अबस्थायाव नोंथांमोना सफैनाय नङामोन। समानो दिनै थिनदों, बयबो दिनै रिकगनाइज होदों। नाथाय नों सासे बर'निनो दैदेनगिरिमोन, नोंनि खुगानिफ्राय दिनै बेबायदि रावा ओंखारनायखौ बारग' एनडिएफबिआ हजम खालामाखै। बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ। जों दिनैनि तारिखाव नोंथांखौ दिनै गोरा गोख्रोङै बुंहरदों। जोंनि हारिखौ माबायदि जों लांगोन? सोर लिडारा दिनै जोंखौ बेबायदि दुखु दाहायाव दोनदों? दिनै बेखौ दिनै सिनाय मोननाया मोजां, खारन बे एनडिएफबिनि मेम'रेन्डामाव गोबां मोजां मोजां पइन्टफोर, जाय पइन्टसफोरखौ इन्टारलिकिउटरा एक्सेप्ट खालामदोंमोन। सेपारेट स्टेटखौ आं हाथ'वा, बे आंनि केपासिटियाव गैया। जेब्ला नोंसोर दिल्लीयाव हम मिनिस्टार, प्राइम मिनिस्टारजों पलिटिकेलि टक खालामगोन, बेयाव नोंथांमोना बार्गेनिं खालामनानै लायोब्ला बे नोंथांमोननि गोसो होननानै जोंखौ बुंदोंमोन। बाखि जोंनि मेम'रेन्डामाव गथायनाय गथै पइन्टसफोरखौ बिथाङा एक्सेप्ट खालामदोंमोन। जोंनि मेम'रेन्डामाव बर' रिजिमेन्टनि बाथ्रा दंमोन। दिनै हाजार हाजार लाइमोनफोरखौ जोङो रिजिमेन्टआव थिसननो हागौमोन। दिनै जाय बर' इयुथ्सफोरा बेकारै दङ, नोंथांमोननि बेबायदि समखौ दिनै प्रमद बर' बिथाङा लाबोदों होननानै जों दिनैनि तारिखाव बुंनांगोन।
थांगोन बेबायदि समखौ दिनै साख्रि गैया मा गैया बेकार समखौ दिनै इउजि ब्रह्म बिथांमोना लाबोदों होननानै दिनै जों बुंनो गोनां जागोन खारन इउजि ब्रह्मआ मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जों साबायखर होनांगोन रन्जन दैमारिखौबो जोंखौ फोथायनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनानै मेगननि सेबनानै सुक्तियाव साइन होबाय होननानै बिथाङा बुंनाय व्यक्ति दिनै सानफाफिननाया मोजां सोर फावथिना खालामग्रा दैदेनगिरिफोरा दिनै जाथिखौ मा लेभेलजों लांदों दिनै आलादा रायजोआ जुदि मोनोमोनब्ला बयबो रायजो राजाफोरा बिखा फोदाननानै थांनानै थानो हागौमोन बर'ल' नङा जोंनि ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीफोरा मोजाङै थांनानै थानो हागौमोन नाथाय बेबायदि जोंनि मोनसे मोन्थायखौ जोंनि उदैनि ओंखामखौ दिनै सोरबायदि व्यक्तिया नोंनिफ्राय सिख'नानै लांखो बेखौ दिनै नायफाफिननायनि सम एनडिएफबिआ बेबायदि सुक्तिखौ दिनै खालामनो गोसो गैयामोन जायनि थाखाय जोंनि सिगनेटरि जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट दिनैसिमबो जेलाव दङ जायनि थाखाय जोंनि बिर जोहोलाव लोगोफोरा हारिखौ अननानै गावखौ बावसोमनाय लोगोफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ जों बेबायदि सुक्तिखौ दिनैनि तारिखाव मोननाय भारत सरकार आरो आसाम सरकारा होनाय आरो प्रमद बर'आ लाबोना होफैनाय बे सुक्तिखौ दिनै एनडिएफबिआ मालाबाबो लुबैयाखैमोन दिनै जोङो सम बारनानै जों गोसोखांदों मा इमारजेन्सि जानाय दिनै एबसुआ बेबायदि गोदाव सोराव सुक्तियाव दिनै साइन खालामनो बा बेबायदि गोदाव सोराव सुक्तिखौ दिनै जोंनि गेजेराव लाबोना होफैनाय बे परिबेखौ लाबोनो दिनै प्रमद बर'आ बै समाव एबसुनि आफादगिरिमोन बे मा इमारजेन्सि जानायमोन दिनै इमारजेन्सिब्ला दिनै एनडिएफबिआ दङमोन जोङो गोदान रिक्रुइट खालामनो हाया जोंहा केम्पआव थानाय सेंग्राफोरनि अनजिमाया खमायलांबायमोन जायफोरा दिनै सिगां सिसफायाराव फैनाय गबिन्दनि ग्रुपनि प्रग्रेसिभनि बिथांमोननि गोबां जोंनि दावहारु लोगोफोरा न' बां जानानै न'खराव थाग्रा जाबायमोन गोदानै जों रिक्रुइट खालामनो हायामोन बेबायदि परिबेआ जोंहा दङमोन इमारजेन्सिया जोंहा दङमोन जोंहा गोबां दैदेनगिरिफ्रा केस दङमोन केसफोराल' उइथड्र जाबानो जाबाय होननानै जाथिनि बे सोमावसारनायाव दुखु दाहा लानायखौ थेर बेथेर खालामनानै एनडिएफबिआसो सिगाङै सुक्तिखौ खालामनो हायोमोन नाथाय जों गङाखैमोन जों खालामाखैमोन दिनैनि तारिखाव जों सम बारनायदों बुजि मोन्दों प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जानो थाखाय बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिटिसिनि चिफ जानो थाखाय रायजो राजानि दुखु दाहा लानाय एनडिएफबिनि बेसेबांबा गिख्रंथाव दुखु गोनां जारिमिन सोरजिनायखौ दिनै थेर बेथेर खालामदों दिनै जों बुंनो बाध्य जादों आरो जारिमिनखौ जों नायफाफिनदों जारिमिनखौ नायफाफिननानै दिनै जों बुंनो बाध्य जादों दुलाराय बर' फरायसा आफादा जारिमिनाव गावसोरखौ रोखा खालामनानै लादों आलादा रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा दिनैनि तारिखाव दुलाराय बर' फरायसा आफादा होननानै सिनायथि होनानै लादों जारिमिनाव दिनै बानस'आ बे खोथाखौ बुंदों भइसआल' आंनि नाथाय रावा आंनि नङा गारबोनाय जारिमिनखौ बिथा खालामनानै दिनै बुंनो बाध्य जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारबाय जोंहा जिखिनि दङमोन गासैखौबो जों सावग्लुं सावसि खालामबाय दालां दंमोन बेखौबो सिफायनानै लाबाय एलपि स्कुल दंमोन बेखौबो सावनानै लाबाय हस्पिटाल दंमोन बेखौबो सावनानै लाबाय मोजांमोन थांखिया जों जेब्ला आलादा रायजो मोनगोन अब्ला जों गावनि बायदियै गासैखौबो सोरजिनानै लागोन हाजार हाजार बर' रायजो राजाफोरखौ सोमावसारनायाव बाहागो लाहोबाय आइजोफोरखौ बिसांहालागि मबिलाइज खालामबाय बेटेलियनफोर जुदि थाङोब्ला बानलु गुन्दै देनानै बिथांमोननि मेगनाव सारनानै हो बिसांहालागि अर्गानाइज खालामबाय बर' आइजोफोराबो बाहागो लाबाय बै समाव बेटेलियनजों आसाम पुलिसनि राइफलजों गोबां जोंनि बर' सुबुंफोरा जिउ बावनो गोनां जादों बेबायदि सोमावसारनायाव बाहागो लाबाय मा लाबोना होफैखो बिएसि लाबोनानै होफैबाय बिनि दायनिगिरिया सोर जारिमिना दिनैबो बुंगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरानो दिनै बेखौ खालामदों बिनि उनाव जों नुदों बर'नि जि जारिमिन बेलटिया आलादा रायजो नांगौ होननानै संग्राम खालामबाय संग्राम खालामनानै दिनै आलादा रायजो मोनाखै बिटिसि मोनबाय बे सुक्तियाव खिन्थु सापर्ट अफ लेटाराव एबसुनिफ्राय दिनै लाइजाम माने सापर्ट अफ लेटार हिसाबै हराखै बेखौ जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि मिडिया बाइट होनायाव जों गम मोनगासिनो दङ बिनि उननिफ्राय बिटिसि खुंथाया मोजां बेखौ बुजि मोननानै पलिटिकेलि जों बेखौ लानांगोन इलेक्सन गेलेनानै जों बेखौ लानांगोन होननानै बिथांमोना नाजाबाय आरो बिपिपिएफ बै समाव सोरजिबाय आरो बिपिपिएफनि गतै आफादगिरि नेहाथारिखौ सेन्ट्रेलनिफ्राय लानानै प्राइमारिसिम जों मोनथियो एबसुनि दैदेनगिरिफोरा लाबाय बेखौ बुजि मोननानै नांना फैनाय हाथियारनि संग्राम खालामना फैनाय हाग्रामा महिलारिया सिंगेल पि खालामनानै हारसिङै माने इलेक्सन गेलेनानै बिथाङा रुलिंआव थाबाय बै समनिफ्रायनो माखासे बर' रायजो राजाफोरखौ डेभेलपमेन्टनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा अर्थात बै समनि दैदेनगिरिफोरा बोखावनानै दोनबाय आरो बिदिनो हारिखौ खौसे जानायनि लामायाव बिथांमोना लाबोआखै एनडिएफबिआ सभारान्टिनि थाखाय नांनाय जों जेब्ला हाग्रायाव दंमोन जेब्ला जों फर्मेल सिसफायाराव फैबाय अब्ला जोंखौ सोरखारा बुंबाय स्टेटहुडनि सायावनो नोंथांमोना रायलायनांगोन दे थिग दङ जोङो रायलायगोन बेबायदि जोङो आलादा रायजोखौ मोनफुंहोनो थाखाय जोङो गोसो होनानै जों सावरायदोंमोन स्टेटहुडनि सायावनो जोङो मेम'रेन्डामखौ लिरनानै भारत सरकारनो जों गथायदोंमोन
जों मोनफुंहोनो नागिरदोंमोन जों नायदोंमोन बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुंखान्थिनि नियमजों सोमावसारनाय समाव गोबां रायजो राजाफोरा ओंखारदों माब्लाबा राजा लामा जिरायथानांगौ होनबा लाख लाख रायजो राजाफोरा ओंखारदों मालाबा हाइवेआव जिरायथानांगौ होनबा हाजार हाजार रायजो राजाफोरा ओंखारदों थैनि सुहैनांगौ आलादा रायजो मोननो थाखाय होननानै बुङोब्ला हाजार हाजार मानसिफोरा थैनि सुहैहोदों दिनै मुभमेन्ट दङ दिनै सोमावसारनाय दङ उमुक फोथाराव जमा जानांगौ होनना बुंबा हाजार हाजार बर' रायजो राजाफोरा जमा जादोंमोन बेखौ नायबिजिरनानै एनडिएफबिआ बुजि मोनदोंमोन जोङो जाथिनि थाखाय गुलि अरनानै समायखिरा लानानै फैनाय मोनसे संगठन जों मानो कमप्रमाइज जानो जेराव रायजोआनो मेङाखै रायजोआ दिनै आलादा रायजोखौ जेरैखि जाया नांगौ होननानै एबसुनि मुभमेन्टआव ओंखारगासिनो दङ बेखौ बुजि मोननानै एनडिएफबिआ आलादा रायजोखौ मोनफुंहोनो गोसो मोदोम जिउ होनानै जोंहा डेन्जारा दंमोनबाबो सिगनेटरि रन्जन दैमारि बिथाङा मिथिखागौ फार्स्ट ट्रेक जानानै कनभिक्ट जाबाय डेन्जारा बिहा दङ थेवब्लाबो बिथाङा गावनि बाथ्राखौ सानना लाफानो जेरैखि जाया रायजोनि आरो हारिनि लुबैनायखौ सुफुंनांगौ आलादा रायजोखौ दाफुंनानै होनांगौ होननानै एनडिएफबिआ हमथाबनानै रायलायबाय थादोंमोन नाथाय बेयावबो नुबाय जोङो जाय संगठना दिनै खुनु इमारजेन्सि गैयामोन संगठन जोबलांनायनिबो दुलाराय बर' फरायसा आफादा गिनो गोनां जेबो गैयामोन बिथांमोना जेबो सिन्था गैया नेचारेल मोनसे संगठन जाथिया जेब्लासिम थागोन अब्लासिम बे बर' फरायसा आफादा थाबाय थागोन बे संगठननि दैदेनगिरिफोरासो जेबो इमारजेन्सि जेबो गिनो गोनां गैयै संगठननि दैदेनगिरिफोरासो दिनै हाखु दाखोयै बे ओंथि गैयै बिटिआर बायदि एमओएसआव दिनै हाखु दाखुयै साइन होदों आरो बेबायदि एमओएसआव गथै बर'नि नांग्रा आफादफोरखौ साइन होनो बाध्य खालामदों जोंनि जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ हाखु दाखु बख'ना लाना थांनानै मिथिया माया गोथां गोब्रामै दिनै सुक्तियाव खालामनायाव दिनै बाध्य खालामदों आरो बे जारिमिनखौ नायनानै दिनैनि तारिखाव बुंनो जोङो रोखा जादों जारिमिना दिनै फोरमायदों आलादा रायजो बर'लेण्डनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर हिसाबै गुबुना नङा दुलाराय बर' फरायसाया खिन्थु गावखौ दिनै एस्टाब्लिश खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिबो अर्थात एबसुनि गासैबो दैदेनगिरिफोरा नङा जिल्लानि दैदेनगिरिफोर आनसलिकनि दैदेनगिरिफोर इउनिटनि दैदेनगिरिफोर इभेन सेन्ट्रेलनि माखासे दैदेनगिरिफ्राबो इन'सेन्ट बिथांमोना जेबो दाय गैया नाथाय प्रेसिडेन्टशिपआव जायहा बिबान लाबोदों बै व्यक्तिफोरा खिन्थु जोलैनि हांगार हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा खामानि मावबोदों बेखौ दिनै बानस'आ बुंनायखौ गाज्रि मोननो हागौ सानफाफिन नाय जारिमिना दिनै माखौ रोखायै फोरमायदों जों दिनै जारिमिनखौ बिथा खालामनानै बेबायदि बाथ्राखौ जों बुंनो गोनां जादों आरो दिनै जोङो खावलायनो हास्थायदों बर' रायजो राजाफोरा दिनै सिरि मोननाया मोजां सांग्रां जानाया मोजां सोर लिडारा दिनै जोंनि हारिखौ माबायदि जों लांगोन सोर लिडारा दिनै जोंखौ बेबायदि दुखु दाहायाव दोनदों दिनै बेखौ दिनै सिनाय मोननाया मोजां खारन बे एनडिएफबिनि मेम'रेन्डामाव गोबां मोजां मोजां पइन्टफोर जाय पइन्ट्सफोरखौ इन्टारल'किटरा एक्सेप्ट खालामदोंमोन सेपारेट स्टेटखौ आं हाथ'वा बे आंनि केपासिटियाव गैया जेब्ला नोंसोर दिल्लीयाव हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टारजों पलिटिकेलि टक खालामगोन बेयाव नोंथांमोना बार्गेनिं खालामनानै लायोब्ला बे नोंथांमोननि गोसो होननानै जोंखौ बुंदोंमोन बाखि जोंनि मेम'रेन्डामाव गथायनाय गथै पइन्ट्सफोरखौ बिथाङा एक्सेप्ट खालामदोंमन जोंनि मेम'रेन्डामाव बर' रिजिमेन्टनि बाथ्रा दंमोन दिनै हाजार हाजार लाइमोनफोरखौ जोङो रिजिमेन्टआव थिसननो